लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। बे भिडिअआव नोंथांमोना बेखौनो मोनथिनो हागोन उन्दै गथ'फोरनि नोजोर नांनायखौ बोरै खारस्रांहोनो हायो बेनि सोमोन्दै। उन्दै गथ'नाव नोजोर नांनायखौ माबोरै सिनायनो नोंथांमोनाबो न'खराव एबा गामिफोराव खोनानो मोननाय जायो जानांगौ गथ'नाव नोजोर नांदों होनना। बे गाज्रि नोजोरा जादों मोनसे गाज्रि दृष्टि गोग्लैनाय। बेयो गाज्रि बारहावा आरो उन्दै गथ'फोरनाव एबा खायसे गिदिर सुबुंफोरनावबो नांनाय जायोनो। बेबादि गाज्रि नोजोरा नाङोब्ला सावस्रि बिथिङाव नोरजिया आरो भाग्यआव गाज्रि बिहोमा होनाय जायोनो। बेबादि गाज्रि नोजोरा अन्थाइखौबो सोखावनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। जाय गथ'नाव नोजोर नांनाय जायो अब्ला बियो गोबां प्रब्लेमखौ सहायनो गोनां जायोनो। जोंनि न'खरनि बोराय बुरैफोरनिफ्राय खोनानो मोननाय जायोदि गथ'आ नोजोर नांदों बेखायनो बेबायदि गाबखांनाय सावस्रि बिथिङाव नोरजिया जादों होनना। जेब्ला उन्दै गथ'नाव गाज्रि नोजोरा नाङो अब्ला न'आव खायसे राहाफोरखौ खालामना गथ'नि नोजोर नांनायखौ खारस्रांहोनो हानाय जायो। लोगोफोर उन्दै गथ'फोरा थाबैनो नोजोर नांनाय जायोनो मानोना बिसोर गोरलै नरम आरो सैथोथि। बेनि थाखायनो गथ'फोरनियाव थाबै नोजोर नांनाय जायोनो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोदो गोदाय आबै आबौमोना फोरमायबोनाय खायसे नियमफोरखौ मिन्थिनाय जागोन। गोरलै रावजों बुङोब्ला गाज्रि नोजोरा गथ'खौ सुख गैयै खालामनाय जायोनो। गाज्रि नोजोर बेखौनो बुंनाय जायोनो जाय मोनसे प्राचीन सान्थौजों फैफानाय इस्सा मुं सुनाय। बे बारहावाया गुबुननि मोदोमाव नांनानै गाज्रि बिहोमा होनाय जायोनो। गोबां सुबुंफोरा बेखौनो अन्धबिश्वास होननाबो बुंनाय जायो। नाथाय शास्त्रआव बुंथिनाय रावफोरखौ गनायना लायैया मोजां नङा। गाज्रि नोजोरनि इतिहासआ हाजार गोजाम बोसोरनि आरो बेयो गोबां प्राचीन सान्थौजों सोमोन्दो गोनां। खालि उन्दै गथ'नावल' बे नोजोरा नांनाय जायानो, जोंनि न'खरफोरावबो बेबायदि नोजोरा नांनाय जायोनो। जों बे भिडिअनि गेजेरजों न'खरनि नोजोर नांनायखौ जानगार खालामनायनिबो नियमफोरखौ मिन्थिनाय जागोन। जेब्ला न'खराव नोजोर नाङो अब्ला न'खराव जाख्रु जाख्रा नुकसान आरो जेरैबो बिथिङाव गाज्रिल' जानो नागिरनाय जायोनो। दानिया जों मिन्थिना लागोन उन्दै गथ'नि नोजोर नांनायखौ बोरै जानगार खालामनो। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, चेनेलाव गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायजोबलां। जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामगोन अब्ला बेनि आबुं गियानखौ मोननो हानाय नङा। बेखायनो बयखौबो भिडिअखौ आबुङै नायजोबनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबि राहा महरै जेब्ला गथ'आ बार नोजोर नांबाय दंब्ला सनिबार दिनाव हनुमान मन्दिराव थांना मन्दिरनिफ्राय सिन्दुर लाबोना गथ'नि खाफालाव फुनना होयोब्ला गाज्रि नोजोरा खमायनाय जायोनो। नैथि इसारा महरै जेब्ला नोंथांनि गथ'आ गाइखेर जानायाव प्रब्लेम खालामो अब्ला सनिबार बारायखालि गोथार गाइखेरखौ गथ'नि खर' सायाव 7 बार नेवसिना सैमानो लोंहोयोब्ला गाज्रि नोजोर नांनाया गैया जायोनो। बेबायदि खालामोब्ला गथ'आ गाइखेरखौ सिगांनि बायदि मोजाङै जाफिननाय जायोनो। थामथि इसारा महरै गंसे लथा गाहामाव दै आरो बिबार लाना गथ'नि सायाव 11 बार नेवसिना जायखिजाया गामलायाव दैखौ दोनोब्ला नोजोर नांनाया खमायनाय जायोनो। ब्रैथि इसारा महरै जेब्ला न'खरनि गथ'नाव नोजोर नाङो आरो गोबां उपायफोरखौ खालामसेयावबो खामानि होनाय जायाखै अब्ला बै उपायखौ खालामनो हायो। नोजोर नांनाय गथ'खौ बिसनायाव फुथुना फिटकारिनि फिसा थुख्राखौ गथ'नि खर'निफ्राय आथिंसिम 7 बार नेवसियोब्ला बेजोंबो नोजोर नांनाया खारस्रांनाय जायोनो। नेवसिनाय समाव आखाइया खनफ्रोमावबो खर'निफ्राय आथिंसिम जागायबोनांगौनो। बेबायदि नेवसिखांनायनि उनाव फिटकारिनि थुख्राखौ अराव सावनो हागोननो। बाथि उपाय महरै आलु गोरान, आजवाइन आरो गोमो गाबनि बेसर लाना आगदा आखाइजों मोनाबिलि समाव गथ'खौ फुथुना खर'निफ्राय आथिंसिम नेवसिनानै नोजोर नांनायखौ खारस्रांहोनो हानाय जायोनो। बै मुवाफोरखौ नेवसिखांनायनि उनाव जोंबाय थानाय अराव सावनांगौनो। बेबायदि खालामनाय समाव गथ' आरो नेवसिग्रानि अनगायै खाथियाव रावबो थानो नाङानो। बेजों जेखि नोजोर नांनायखौबो खारस्रांहोनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। दानिया मिन्थिना लागोन गथ'खौ नोजोर नांनायनिफ्राय बोरै रैखा खालामनो। नोंथाङा बाजारनिफ्राय खावरि बायना लाबोना गथ'नो गानहोयोब्ला बेजोंबो गथ'आ नोजोर नांनो हानाय जायानो। बेनि अनगायैबो गोसोम फाख्रा सिख्रा ब्रेसलेटखौ गथ'नो गानहोयोब्ला बेजोंबो गथ'नि नोजोर नांनाया गैया जानाय जायोनो। बेनि अनगायैबो गोसोम खुन्दुं आरो गोसोम फोथाखौ गथ'फोरनो फुनबाय थायोब्ला नोजोर नांनायनिफ्राय रैखा मोननो हानाय जायोनो। नोजोर नांनायखौ होबथानो थाखाय सानफ्रोमबो बै मन्त्रखौ बुंनो हानाय जायोनो।
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। बे मन्त्रखौ गथ'नि मोजांनि थाखाय 11 बार बुङोब्ला नोजोर नांनायनिफ्राय रैखा मोननो हानाय जायोनो। दानिया मिथिना लागोन नखराव गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नो थाखाय मा उपाय खालामोब्ला मोजां। नखरखौ गाज्रि नोजोरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय न'आव तुला नारें आरो आलौ गोरानखौ होनो हायोनो। बेखौ सनिबार खालि नखराव 7था आलौ गोरान बा 9था आलौ गोरान आरो नारें दुइला थाइसेखौ जयै खाथाबना दरजायाव दोननो नांगौनो। अब्ला बेजोंबो नोजोर नांनायखौ खारस्रांनाय जायो होनना बुंनाय जायो। बे नारें आरो आलौखौ सप्तासेयाव खनसे सोलायनो नांगौनो आरो गोजामखौ गारहरनांगौ। बेबायदि खालामोब्ला नखरनि गाज्रि नोजोरा गैया जानायजों लोगोसे नखराव सुख सान्तिबो लाबोनानै होफैनाय जायोनो। बेनि अनगायैबो नोजोर नांनायखौ गैया खालामनो थाखाय दावराइ गांखौ दरजा मोखाङाव होनानै दोनोब्ला बेखौबो जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान सोलोंनो हाबाय जानांगौ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।